खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। बेनि गिबि रादाबाव दङ दिनै 2025 मायथाइनि 14 एप्रिल थामहिनबा दिनै मोसौ बैसागो नोंथांमोननिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथि बावहरबाय। रंजालि बैसागुनि थाखाय माखासे गोनां खौरांफोर फोसावदों। रंजालि बैसागु बोथोरनि रंजानायखौ लानानै दुलाराय बर' समाज आफादा आब्रुथियै रंजानो खावलायहरदों। सेथियाव गेरेमसा बर' माहारि दानो आरो हारिमुनि रैखाथि होनो बैसागु फोरबो फालिनायाव जों बयबो गावनि आब्रुथिखौ रैखा खालामनांगौ आरो नैथियाव गोथार आरो रंजालि बैसागुआव हाथाय बाजाराव मागिनाया बर' माहारिनि हारिमु नङा बेखौ नोजोर होनांगौ आरो बोसोराव खेबसेल' होननानै बैसागु फोरबोआव गावनि गामि आरो टाउन बारनानै हाथाय बाजाराव फैसा बायदि मागिनायखौ बन्द' खालामनांगौ। बैसागु फोरबोआ जों बयनिबो गोजोन जौगानाय आरो खौसेथि लाबोथों होनना दुलाराय बर' समाज आफादा आब्रुथियै रंजानो खावलायहरदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ गाबोन 15 एप्रिल एबा 1 बैसागुआव रंजालि बैसागुखौ क'क्राझार सोरखारि जौसिन आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेलासिनि 3 रिंगायाव खुंफुंगोनखौ मिथिनो मोन्दों। गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटेल GMCHआव रब'टिक स्केलपेल रब'टिक सार्जारि मेसिन बेखेवदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्वशर्मा बिथाङा बेखौ आसामनि थाखाय बिहुगि होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्वशर्माया बेखौबो फोरमायथिबावदों दि बे बोसोरनि गेजेराव सिलचर आरो डिब्रुगड़आवबो रब'टिक सार्जारि इउनिटफोरखौ थिसननाय जागोन होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। ISL 2024 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइयाव नर्थ इस्ट इउनाइटेड FCनि आखा-फाखा गेलेगिरि आलादिन आजरेया सनानि बुट आरो सनानि बल बान्था मोननो हानायखौ मिथिनो मोन्दों। इन्डियान स्टार इउथ क्लाबनि बानजायनायाव खुंफुंनो थांगासिनो दङ सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय क'क्राझार जिल्लानि हालां बाजारनि इन्डियान स्टार इउथ क्लाबनि बानजायनायाव खुंफुंनो थांगासिनो दङ सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय फैगौ 27 एप्रिल खालि गिबि खेबनि थाखाय इन्डियान स्टार इउथ क्लाब हालां बाजारा खुंफुंनो लानाय बे रंजालि बैसागु फोरबोआव बर'नि दोरोङारि मोसानाय बादायलायनाय खाम दामनाय सिफुं सुनाय बैसागु मेथाइ खननाय बायदि बायदि बादायलायनाय हाबाफारिया थागोनखौ खौरां मोननाय जादों। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै गोरिब दुखुथिया आइजोफोरनो दख'ना राननानै होदों बनेन्द्र कुमार मोसाहारिया क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय दाब दाब जायगाजों लोगोसे जगानिघाट कमिउनिटि नबलांजों लोगोसे टिपकाय शक्ति केन्द्र BJP मावख'आवबो बारग' MLA एबा आथिखालनि BJP राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बनेन्द्र कुमार मोसाहारिया गावनि रां खरस खालामनानै गोरिब दुखुथिया आइजोफोरनो रंजालि बैसागु फोरबोनि मुङै गांफा गांफा दख'ना आरो राभा दख'नाफोरखौ राननानै होदों। बिथां बनेन्द्र कुमार मोसाहारिनि बिथोन बायदियै जगानिघाट आरो टिपकाय शक्ति केन्द्र BJP मावख'आव पर्बतजरा मण्डल BJPनि आफादगिरि अन्तेश्वर राभा आरो नेहाथारि राजा ब्रह्म बिथांमोननि नुजाथिफैनायजों दख'ना आरो सारिजों लोगोसे राभा दख'नाफोरखौ आइजोफोरनो राननानै होदों। गसाइगावनि भदियागुरियाव हाखौ लानानै नांलायनाय सोमजिनायखौ नुनो मोन्दों। मोन्नैबो दोलोआ गाव गावनि मुङाव हानि रेबगान्थि थानायखौ मुंख'दों। गसाइगाव महकुमानि 1 नं भदियागुरियाव हाखौ लानानै मोन्नैबो हान्जानि गेजेराव नांलायनाय जाथाय सोमजिदों। मानगोनां बिजिरसालियाव 7 बिगा हाखौ बिजिरनाय जादोंमोन नाथाय बिसारनि समाव मोनसे हान्जाया गुबुन फारसेखौ दायनिगिरि खालामगासिनो दङ। बिथाङा बेखौबो बुंथिदों दि मोन्नैबो हान्जानि आखायाव थोजासे हानि लेखा बिलाइफोर दङ। बे जाथायनि सायाव मोन्नैबो हान्जाया गसाइगाव पुलिस थानायाव FIR होबाय होनना मिथिनो मोन्दों। फैगौ 20 एप्रिलाव आक्रासुनि बानजायनायाव बिसुआ खुंफुंनो साखाफारा जादों। धोरोमारि नेमखान्थिफोरजों थांनाय मैया लाइ खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। गसाइगाव
महकुमानि गकुलकाता हिनजावसा एमइ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि गाबगोनां हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। सनितपुर जिल्लानि घरामारी हालामनि बर' रायजोफोरा बैसागु फोरबोखौ बरायदों। बेजों लोब्बा लाखिनानै घरामारी गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव घरामारी दखरा एबसु आरो दखरा इउबिपिअ आरो बर' हारिमु आफादा लोगोसे ट्राइबेल संघआ जथायै घरामारीनि बाथाबारि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै बैसागु फोरबोखौ बरायदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी आरो इउबिपिअनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथांमोना। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।